Hello guys, welcome to back my YouTube channel Mami Lahari. Agni YouTube channel nोंथांमोनखौ गासिखौबो फरायहरबाय। नै आं दिनै खुन्दुं सानो नागिरदों। मा मावलांगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। खुन्दुं सागासिनो आं नै। जा आब'मोना जि दानो हरदों आरोना ओंखायनो बिहु फालि जि दानो हरदों ओंखायनो जि सोंनो नागिरदों आरोना सोंथ'वाखै। आंहा भिडिअ हमना होग्रा रावबो गैया आं अबावबा फसंला फसंलि दोनलाबायनानैसो भिडिअ बानायो आरोना गाइसमोन आंनि भिडिअआ ओंखायनो बारा मोजां जाया आङो दहायबो सादोंमोन आरोना खुन्दुंखौ ओमफ्राय मा होनो खनथामसो साखांबाय ओमफ्राय साखांनानै नै आं दा गोदान सादोंमोन ओमफ्राय आङो सानबाय आरोना आङो भिडिअ लाबोनो र' होमबा आं जेबो कन्टेन्टखौनो मोनखाया ओंखायनो खुन्दुं सानाय भिडिअखौनो सानैसो जि सोंनायालागै आङो खुन्दुं साखांनानै माने जि सोंनायालागै मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो होननानै ओंखायनो भिडिअ बानायबाय कन्टेन्टखौ नागिरनांगोन आं गासिनो नामा जिखौलाय दानो रोङा नङा रोंसाबगौ बाङायमान बासिजाया होनलायबाय आरो हारसिंनो बानायना लाबाय आं गावहायखौनो माने बाङाय दानो रोंगौ आरोना खुन्दुं सानाय जि सोंनाय जि दानायफोरखौ रोंसाबजोबगौ आरोना आङो रासो खायनोल' रोङा आरो बेखौ खोन्थाना लाखाबाय आरो आं माथो फब्रि जाथारदों आंना माथो थरायनानै Hello guys. Hello guys. Foto kasih lah melo ni. Mana? Hello. Nintangmwna माबोरै दं? देन. Hello. Nintangmwna माबोरै दं? आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दं। जोंहाबो मोजाङैनो दङ। Unar hello unar. Hai. Hey, भिडिअआव. Hello. Hey. जों आबैनो उनाव फट'खौ ओरै खनसे जों आबैनो फट' खनसे हर नै जों आबै ओरैसो खनसे नै जों आबै होनदों देन आबै होनहरलाय आबै हेलौ हेलौ होननायानो गोलैलायबाय दे हेलौ नै आबैन आबैन आबै गाइसमोनलाय दे दे फट'खौलाय मानो हरदो दा ओमफ्राय नै मोनसे मुस्रायाव मा होनो मोनथाम थला सादों आरोना मा नानि फट' गाय नै नै आं साखांबाय नैखौ माने थलासेल' साना दोनबाय आरोना आङो मुस्रा गंथाम साखांबायानो आं दसेनो ओमफ्राय साखांनानै बेखौ साजोबथ'ला खुन्दुंखौ दोनफैथ'वाखैमोन आया ओमफ्राय बेखिनिखौनो सानानै दोनथ'नोसै आङो गाबोन सालायसिगोन जाखाबाय खोखिजा मोदानदों जानो न'आ जिला जिथासो केमेरा गोनां नै बेखिनि जाखांबाय आरोना आइ सालाय आं सालाय बेखिनि जाखांबाय ओमफ्राय जिखौ 20 गानसो लागोन ना मागोन मिथिला ओरैनो माबाना दोनबाय आरो न' सिङावसो दोननो खोन्थादों बावदोसो थिखांखाना दोनखानोसै ओमफ्राय खिजासो दोनो खोमा बेरायजोबना दं बिथिंजाय जोंहा न' खागासिनो जोंहानि बारि बागान जेबो गैया जोंहानि बारियाव लांदांसिन दं बेथिंजाय आरो मिस्ट्रि दं आरोना मिस्ट्रिया माने खिरखि दरजानि फ्रेम बानायगासिनो बेखिनि खालामना दोनथ'बाय रुम 2ल' बानायग्रोनो नागिरदों मिस्ट्रिया साथाममोन साथामाव दिनै सासेल' फैदो
अबावबा मावहैलायबाय खोमा इसोरो नै गाइस जोंना न'आ बेनो बेखौ दाखालि सरकारनिफ्राय न' मोनदोंमोन आरोना ओरैनो जाब्बा जुब्बा खाना दोनबाय थान्द' हा सगाव थान्दा आरोना इसोर मालाय फै जा फै हाय हेल' गाइस आनैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होन दे होनलाय हेल' गाइस ल' बिथाङा ओरैल' खालि नुबाथाय आंनि मिथिया लाबा दे दे मा मिथिया लाबोगोन आइसक्रिम आइसक्रिम लाबा दे दे नै आबौ फैबाय आबै फैयाखै गैला कुकुक कुकुक आंखौ नुदोबा कुकुक नुबाय नुबाय दे थांबा दे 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 कुकुक नुबाय नांला नांला गेलेला इयाव थागोन दे होमबालाय कुकुक कुकुक हा गैला थांला फैदो नांला नांला थांला फैदो थांसै दे दे था होमबालाय दे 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 कुकुक हा नुबाय फै थांसै फै थांसै फै कुकुकसो गेलेनो लिंबाय थाबाय आंखौ नै गेलेदावनानै फैलाय थांसै माया थांसै नों एकसा थां होमबालाय एकसा थां एकसा थां दे आं इयाव थागोन दे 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 थाखुमाबाय दे कुकुक फै दानसै फैदो गेलेला फैदो थांसै आं थांबाय थांबाय फै मुलि मुलि ए दे दे पट' दे नै लाबाय मुलि मुलि होन मुलि गाली गाली गारि बाय मिसि ओहै ओहै खोमसि खोमसि नुदों खिजा सान्दुं मोदानदो जाबाय दे जाबाय मोसालायबायानो जोंहा नै देनां एक्ट्रेस जागोन ना अ